खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 18 जुलाइ बृहस्पतिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मोसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथांनि अहंखारनि जाहोनाव नखराव धोन दौलत जोबस्रांलांगोन, असान्थियैनो साना बारलांगोन। बृष राशि। नखराव सोरबाफोर हाबा जायालासे थानाय दंब्ला गोदान रादाय खानो हागोन, खुसिनि सान जागोन। मिथुन राशि। नोंथाङा दावबायनो लुबैनाय नोगोराव दावबायनो हागोन, गोसोआ जोबोरैनो रंजाखांगोन। कर्कट राशि। माबा मोनसे बाथ्राखौ लानानै जिंगा सिनांनो हागौ, गोसोआ थाथेरनो हायै जागोन। सिंह राशि। गावनि गोसोनि बाथ्राखौ गुबुननि सिगाङाव फोरमायना लानो हानाय नङा, गोसोआ उसुखुथु मोनबाय थागोन। कन्या राशि। नखराव धोन दौलत फैगोन, बेफार फालांगि बायदियाव मुलाम्फा जागोन। तुला राशि। माबा मोनसे मुवा बेसाद बायोब्ला नोंथाङा खहा जागोन, दुखुनि सान जागोन। वृश्चिक राशि। गोसोआव गोग्गो आरो गोथार साननाय फैगोन, दिनैनि सानखौ नोंथाङा मोजाङैनो बारहोहरनो हागोन। धनु राशि। माइ आबाद गायनाया खहा जालांजोबनो हागौ, दुखु दाहाजोंनो साना बारलांगोन। मकर राशि। गोबावनिफ्रायनो आसा खालामनानै थानाय खामानिया जाफुंगोन, रंजा खुसिनि सान जागोन। कुम्भ राशि। आखायाव रांखावरि फैगोन, बायदि मुवा बेसाद फानोब्ला मुलाम्फा जागोन। मीन राशि। गोसोनि साननाय हनायफोरा फेलें थांगोन, बरादा जोबोरैनो गाज्रि जागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनि सिफुं हटेलखौ गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै मोनसे सिफुं हटेल ब्रान्च खुलिनाया नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। नोंथाङाबो जुदि गुवाहाटीयाव थायोब्ला एबा गुवाहाटी नोगोराव दावबायहैनाय समाव बर'नि दोरोङारि ओंख्रिखौ जानो लुबैयोब्ला गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै बेखेवनाय सिफुं हटेलाव थांनानै जाहैनो हागोन। बे सिफुं हटेलाव नोंथाङा बाङाय बेसेनावनो बर'नि गोबां गुबुन गुबुन दोरोङारि जाग्रा ओंख्रिफोरखौ मोननो हागोन। अनला दाउ, सबाय दाउ, अमाजों नारजि, मैथा अमा, ना बाथोन, थारुन ना, थारुन अमा आरो गोबां बायदि बायदि बर'नि ओंख्रिखौ बे बर'नि सिफुं हटेलाव मोननाय जायो। सोरबाफोर जुदि बे सिफुं हटेलाव बर'नि संनाय खावनायखौ जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 9864747796 9954772037 जानबुं नम्बराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन।